रायगा खेबनांगौ जायो उफाय गैया सेस दै गोजा न'आ थांबाय जोंना न'आ Oh my god! Hut! Này, khara बारदों बाप देखो Oh my god! फाग्ला बारखाबायलै नाय औवाखौ नाय औवाखौ केमेरा Oh! सेस नायलाय बा फाग्ला शे अखा सिजोब्बाय अखा बाला स्रांसो जाबाय माथो बारा गैला दैया खाथियाव बेखायना साहानिसो फैलायबाय बारा माया फाग्ला बारखायो नोंहा गय दंफांसो थानांगौलै मोजां नङालै अखायानो जाया इनो दै गोजा फाग्लासो नै सेसलै दै गोजा एसर मा जानांगौलै फाग्ला दै थोद So dongpangan gila nama. Kareng dah. Ma sistem. Deh. Berai. Gila dongpangan baik baik. Thara bunyi soptas lain bunyi nungla. Gila masa bagun. Nih kareng kemudian lungkling baik. Koi tumpang baik juga mak. Gila tumpangan surin tursi bilai. Tumpangan gila jebai pai jebai. Masa bagun ni gusai. Lah tu mana? Oi. Lagai. Muna mau ni, ni sebenarnya. Ni mana jalan? Karek kunta gelikan. Hah?
नारखोफिनगोन ना मा जाखो माया है बेयाव हासु नामा मा बिउआ सिनाबो ओमफ्राय जे दुब्बाय खायाखै बाब